बहुत नांगौना फैसा नांगौ जेनेबा गभमेन्टनो खोथाया बेनो जाहैबाय बिटिसि गभर्नमेन्टआ फैसा नांगौ ना बहुत नांगौ जोंनिफ्रायलाय जोहोलाव हारिमायारि हाग्रामानो ओमफ्राय लामायाथ' बिदिथ' नेसनेल पार्कमोन होनबाबोथ' बे सिङाव मोनसे गामि दङ नालाय बे गामियाव जाहैबाय जोंहा जाथि खुरमानाव हाबहैनांगौ मानांगौ दा खोथाया बे जाहैबाय माने नैबाव एन्ट्रि फिस नांगौ जाहैदों आलासि जायोबाबो एन्ट्रि फिस नांगौ सोरखौबा लोगो हमहैबाबो एन्ट्रि फिस नङा नङा 400 थाखा फिस मा जाखो बियो जेन'बा दा जोङो थांनानैल' फैगोन उल्था फानिसिम मानसि लोगो हमनानै दाथ' 400 होनानै आरो हाबहैनांगौ मा जाखो बियो दा बे जाहैबाय लानाया बिटिसि गभर्नमेन्टआ लादों जाहैबाय बेखौहाय जों सोंबाय दा सोंनानै मोनबाय स्टेटआव थाङा जाहैबाय बिटिसि गभर्नमेन्टआ लागोन जिहेथु बिटिसि गभर्नमेन्ट गैया मैया सानथामसोल' सिगां जादों होनदों बे अर्डारा दा बेखौ सोर दे एसे बुंलाय नोंबो मानि थाखाय लादों दे आं होनबा मा होगोन ना गभर्नमेन्ट मानसिया एसे फोरमाय होनांगोन ना फोरमाय मावनाया मावनांगौ थारमाने बे पिकनिक जाहैनांगौ मानांगौबा लाजायोबो जों आपत्ति गैया प्राइभेट गारि गावबागाव जाथि खुरमा थानांगौ फिसाखौ लायनांगौबा फैसा होनांगौबा मा जानांगौ बेलाय मानि आयेन जाखो बियो मेन रास्ता हा बैयाव गामि गैयाबा लानो हायोमोन गामि दंना बे मेन रड बे गोदोनिफ्रायनो बे हान्थिनाय गारिफ्रावबो नायदो माबाफोर दङबा जोंनियाव जाग्रा लोंग्रा दङबा गामि गैयाबा आं गोसोबादि लामोन नों गामि दङ ना बहुत नांगौना फैसा नांगौ जेनेबा गभमेन्टनो खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो फुंबिलिनि समावहाय खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर जों गिबियाव सावरायगोन नैबे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआवहाय जे भिडिअ सोमजिदों नैबे भिडिअनि सायावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन नैथियावहाय दावराव देख्रेब बिथांनि सायावहाय आङो माखासे बाथ्रा बुंनो सानदों थामथियावहाय आङो बिक्रम दैमारिनि सायावहायनो फंनैसो बाथ्रा बुंबावगोन रायजोफोर जों बयबो मिथिगौ बिथां दावराव देख्रेब आरो बिक्रम दैमारि बिसोरो माबायदि आखुनि मानसि फै अब्ला जों गिबियावनो नैबे जे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआवहाय जे भिडिअ सोमजिदों नैबे भिडिअनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंगोन आं बे भिडिअखौ मानो लाबोनाय जादों रायजोफोर मानोना बेयो जोंनि बर' हारिनि मोनसे नेशनेल पार्क बिटिआरआवहाय गासै गंथाम नेशनेल पार्क दङ मानास नेशनेल पार्क रायमना नेशनेल पार्क आरो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क बेयो जायखिजाया सरकारनियानो जाया मानो बेखौहाय जोङो मोजाङै जोथोन लानाया मोजां आरो बेखौ जोङो बर' रायजो राजाफ्रा गाव गावनिनो सम्पति होननानै साननानै लानाया मोजां मोनसे एन्ट्रि फिसनि थाखायनो बेफोरबायदि दावराव दावसि खालामनाया मोजां नङा होननानै आं सानो रायजोफोर नोंथांमोना बेफोरबायदि दावराव दावसि खालामोब्ला गुबुन गुबुन देशनि मानसिफ्राबो बे नेशनेल पार्कआवहाय फैनाय नङा दा मेन जाहोना जाहैबाय बिथांमोननि फोरमायनाय मथेब्ला बिसोरो नेशनेल पार्कनि सिङावहाय हाबनानै गावसिनि न'खरनि मानसिखौहाय लोगो हमहैगोन होननानै फोरमायदों बाथ्राया बेबायदि नाथाय बे नेशनेल पार्कनि सिङावहाय माब्रै गामि थाबावखो बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया आं थांनानैबो नायहैयाखै नाथाय आंनि जे साननाय आं जे सानदों आंनि साननाय मथेब्ला नेशनेल पार्कनि सिङावहाय माब्लाबाबो गामि थानो नाङा आरो बे नेशनेल पार्कनि सिङावहाय मावथिफोरजोंहाय लोगो हमलायनांगौ दङब्लाबो बेखौहाय गेटआव लिंहरनानैहाय लोगो लालायनाय जायो नाथाय सिङावहाय माब्लाबाबो सोआ एसे आङो सासे इउटुबार हिसाबै आंबो साउथआवहाय गिदिंबायदों हिसाबै आङो बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा बेयो जोंनिनो सम्पति बेयो रावनिबो नङा दा जोंनि लकेलिटियानो बेयावहाय एन्ट्रि फिसनि दावराव दावसि जादलायनानैहाय बदनाम खालामलायहैयोब्ला अब्ला गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनो नागिरनाय जाय मानसिफोर बिथांमोना मा साननांगौ गोसोआव बेखौसो जों साननांगोन एक नाम्बाराव आङो गोरोन्थि मोनदों जायहा बेयाव थांनानैहाय बेवहाय एन्ट्रि फिसखौ लानानै दावराव खालामदों आरो बेबो माखासे सरकारखौहाय ब्लेम खालामदों जाहोना जाहैबाय बहुत नांगौना फैसा नांगौ अब्ला बिथांमोना फ्रि फ्लाड लानानै बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआवहाय सरकारनि बिरोधि दावराव खालामनोसो थांनायमोन नामा दा बाथ्राया बेबायदिसो फैदों रायजो
आरो नैथि गोरोन्थिखौ आङो नुनो मोनदों बे सिखोना जोहोलाव पार्कनि आन्दारावहाय नेसनेल पार्कनि आन्दारावहाय माबोरै गामि थानो मोनबावखो जुदि गामिया थादोंब्ला बियो सरखारनि गोरोन्थि आरो जुदि बे सिखोना जोहोलाव पार्कखौहाय बारनानैसो बिसोरो गावनि न'खरनि मानसिफोरखौ लोगो हमनो थांनांगौब्ला जुदि लामाया बेल'ब्ला अब्ला बेयाव आं जेबो अपसन होनो हाया रायजोफोर मानोना बै गामियाव थांनाय गुबुन जायगाजोंहाय लामा थाबावनांगोन बेखौ सरकारा बेबस्था खालामथारनांगोन सिखोना जोहोलावनि सिंजोंहाय बे नेसनेल पार्कनि सिंजोंहाय थांनानै बै सिखोना जोहोलाव पार्कखौहाय बारनानै जे गामि दङ बेखौ लोगो हमहैनाया सम्भब नङा दा बेखौहाय आङो बुंदों रायजोफोर नोंथांमोना गाज्रि मोनो दामोन आं बेखौ मिथिया नाथाय मोनसे सिखोना जोहोलावनि जे मोनसे सिखोना जोहोलाव पार्क बा नेसनेल पार्क जायखिजाया नेसनेल पार्क बे नेसनेल पार्कआवहाय बेबायदि गामि थानो मोना आरो एन्ट्रि फिस गैयाब्ला माब्लाबाबो ओरैनो हाबनो मोना बे जोंनिनो सम्पति गुबुन गुबुन देशनिफ्रायबो जोङो बेयावहाय रां आरजिनांगौ दा पार्कनि थ्रुयैहाय बेसेबां रां आरजिनो हायो बेखौ हयथ' गामिनि बिथोराव थानाय मानसिफ्रा मोनथिया बेखायनो जानला मोनला पार्कनि सोमोन्दै मोनथियै मानसिफ्रा नांलाय खमलाय खालामनो नागिरो आं मानि खारनावहाय बिथांमोनखौ बुंदों बिथांमोना बेयावहाय पलिटिक्स इस्यु खालामदों भट नांगौना फैसा नांगौ होननानै बुंदों अब्ला बिथांमोना सरकारजोंहाय फ्रि प्लान लानानैहाय बिसोरो नांज्लायनो थाखाय बेयावहाय थांनायमोन नामा आं नैबेखौहाय सन्देह दङ रायजोफोर दा नोंथांमोनासो मा बुजिदों आं बेखौ मिथिया गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो रायजोफोर जों बे समावहाय दावराव देख्रेबनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनोसै दावराव देख्रेबा आंनि बेसेबांबा गिदिर बैसो आफानिबो देरसिन बैसोनि नाथाय आं बिनि सायावहाय बुंथावनाबो नङा थेवबो आङो बिथांनि सायावहाय जे बाथ्रा बुङो बे बाथ्राखौहाय आङो बिथांनि आखल आखु बिनि साननाय हनाय बिनि मावनाय दांनाय बिनि फाव फेशन बिनि मेन्टेलिटि आखु बेखौ लानानैसो आं बाथ्रा बुङो रायजोफोर गुबुन गुबुन देशखौ नायोब्ला जोंनि बर' हारिया गोबां गोग्लैसोनानै दङ दा बेफोरखौहाय साननो रोङि सासे दैदेनगिरि होननानै आं बेखौ साननो मिथिबाय दा एकमात्र अखल गावनि जातिखौल' सानग्रा गावनि जातिखौल' साननानै लायोब्ला अब्ला गुबुन जातिखौहाय जोङो जेबो रेसपेक्ट होनो रोङाब्ला जों बर' हारियाबो माब्लाबाबो जौगाया आरो बबेबा मोनसे गुबुन हारियाबो माब्लाबाबो जौगाया हयथ' बिथां दावराव देख्रेबा अखल बिटिआरआवल' दङ गुबुन गुबुन देशआवहाय बियो थाबायफेराखै आरो फैफेराखैबो बेनिखायनो बेहा माब्लाबाबो आउट नलेज गैया होननानै आं साननो रायजोफोर दा नोंथांमोना मा बुजिदों जायफ्रा दावराव देख्रेबनि बाथ्राखौहाय नंगौ होननानै सानदों बिसोरो फिउचारावहाय माब्लाबाबो साक्सेसफुल जाहैथावना होननानैहाय आं माब्लाबाबो सानफेराखै रायजोफोर बेनिखायनो आङो दावराव देख्रेबमोन बायदि मानसिनि खौरांखौहाय माब्लाबाबो सिरियास लाया आरो आं फोथाया मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन बिक्रम दैमारिया मानि खारनावहाय दिनैनि समावहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय नंखाय बुंदों बिथांनि आसाया मोनसेल' रायजोफोर बियो थिखादार जानो मोननांगौ आरो थिखादारनि लाइबिलिटिस थालांनाय माखासे बिलखौहाय बियो मोननैनि खारनावहाय बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों नाथाय 17 बोसोरावहाय बिक्रम दैमारिमोन बायदिया थिखादार खामानि मावबोनानैहाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा दिनैनि समावहाय फोरमान होनो हादों नोंथांमोनाबो सिन्था खालाम बिक्रम दैमारिनि न'खौ आं नुवाखै आं नायहैयाखै नाथाय बिनि जे बेकग्राउन्ड स्ट'रि बेखौहाय आङो मोनथिनानै बिक्रम दैमारिखौहाय बेबायदि बाथ्रा बुङो दिनैहाय नोंथांमोना साननो हागौ नोंलाय बबेनि एसेबां गोरोंजों माब्लाबाबो सोमोन्दो गैया नैबे जुगा ससियेल मिडिया जुग सोर मा मावदों सोर मा बुंदों सोर मा पइन्टजोंहाय बाथ्रा बुंनानैहाय भिडिअ बानायदों बेखौ बयबो हमनो हायो बेनिखायनो जों बयबो सानलायनांगौ जे जाय मानसिया जाय लिडारा थार लामाजों आगान सुरदों हारिखौ जौगानायनि खामानिखौ मावनो नागिरदों बैसोरबायदि लिडारखौसो जों सापर्ट खालामनांगौ दानिया आं गेजेरावनो बुंनोसै जोंनि बिटिआरआवहाय गोबांथार नैबे इलेक्शननि सिगां दावराव दावसि सोमजिबाय थानाय जोङो नुनो मोनदों इलेक्शना नै फैबाय थानाय समनि समबार खालिनो जानो थांगासिनो दङ फैयै
खाथिथारसै बे समाव जोङो सोरखौबा खर' बुलानाय सोरखौबा गारि बुख्रुबनाय बेफोरबायदि थासारि जोङो नुनो मोनदों बेबायदि जाद्लायनो मोना इलेक्सनखौहाय गोजोनै खालामनानैहाय रंजा बाजा थांनोसो होनांगौमोन नाथाय बेफोरबायदि दावराव दावसि खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गाज्रि जादों होननानैहाय आं सानो दा बे बाथ्राखौ बुंनायावबो बावैसो सिगां माखासे भिडिअ हगारनायावहाय माखासे मानसिफ्रा दाना उल्थां फाल्थां खोथा बुंदों होननानै बुङो उल्थां फाल्थांनि बाथ्रा नङा इलेक्सन गेलेनायखौ जोङो साउथआव नायोब्ला बिसोरो रंजा बाजा खायदावलायनानैसो इलेक्सनखौहाय फाथियो नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गोबां दाङाबाजि दावराव दावसि खालामनानैसो इलेक्सन बारहोनाय नुनो मोनदों बेनिखायनो आङो बे बाथ्राखौहाय बुंदों रायजोफोर आं एसे साउथआव थायो हिसाबै आंबो मिथिगौ माबायदि इलेक्सन फाथियो नाथाय जोंनि बर'फोरनि इलेक्सना माबायदि फाथियो बेखौहाय आं नोजोर होनानैसो बुंदों सोरनिबा जिउ खहा जानाय सोरखौबा बुख्लानाय सोरनिबा गारि बुफायनाय बेफोरबायदि इलेक्सनावहाय सोलिनो नाङा गोसो नों जेराव होनो गोसो बेयावनो हो नों BPF खौ मोजां मोनदोंब्ला BPF नो हो नों APB खौ मोजां मोनदोंब्ला APB नो हो नों UPPL खौ मोजां मोनदोंब्ला UPPL नो हो नाथाय नेशनेल पार्टिखौहाय माब्लाबाबो नैबे काउन्सिल इलेक्सनावहाय एक्सेप्ट दाखालाम आं बेखौसो बुंबोबाय थादों आङो UPPL नो होथारनांगौ होननानै माब्लाबाबो बुङाखै बे नोंथांमोननि सायावसो सोर लिडारखौ नोंसोरो मोजां मोनदों आरो आङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों आबसुखौहाय माखासे सोंखारिनाय आबसुआ बै जेब्लानाखि BLTनि दावराव जादोंमोन बे समावबो आबसुआ BPF पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारिखौहाय मदद खालामदों नाथाय मदद खालामसेयावबो हाग्रामा महिलारि सारा रावनिबो खोथा खोनासङियावहाय BLTनि समावहाय बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि लामायाव लाबोबायमोन आबसु आरो NDP जुदि गैयामोनब्ला बर' हारिया जोबस्रांलांबायमोन बेखौहाय नोंथांमोना मिथिया जानो हागौ सोरबाया मिथिया सोरबाया मिथिगौ जों बर' हारिया NDP आरो आबसु गैयाब्लानो सावथाल बांगालजोंहाय जों जोबस्रांबायमोन बै समावहाय हाग्रामा महिलारि चिफआ जोंनि बर' हारिनि दावहारुफोरखौहाय सरखारजोंहाय लोगो जानानैहाय आखायाव अस्त्र लानानै गावनि फिसिनानै दोनजानाय BLTफोरखौहाय होसोख्रुब गावख्राब सोरखौबा गोदान मानसि फैयोब्लानो नासयनाय सोरखौबा लामा सामा बुख्रुब खालामनाय बे खामानिखौ मावदों बिनि खारनावसो आबसुआ BPF पार्टिखौहाय एंगारनानैहाय गोदान सोमावसारनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय दिनैनि सासे सानै मानसिफ्रा आबसुखौ बखिनायावहाय आङो माब्लाबाबो साबजानाय मोना रायजोफोर आबसुआ सिगांनिफ्रायनो मदद खालामबोदों आरो उनावबो मदद खालामलांगोन सोरबा बनसुआबो खालामनो हाया सोरबा BSUआबो खालामनो हाया रायजोफोर जोङो बयबो नुगासिनो दङ दा आबसुनि खारनावसो जों बर' हारिया दासिमबो थांनानै दङ नाथाय आबसुखौ बे समाव ब्लेम दाखालाम नांगौ समावहाय माहारियारि आफादा अरायबो लोगोआव दङ दा बेखौ नुनानैसो आंबो भिडिअ बानायो अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि